nang tangya mani phaini bung borok kono nahajar khahi bothanang jan sanai koroi ake sanai tong phaje nang nelaga toi kuya hor kuya kam khaya mani bung phaigara mano obosia जों मा पुर्बिनि जनम सारपति हुक्तां जामानि बिसोरखै आंखौलानो मेडिया दाखुलखौनो हामबाय दङ ओमफ्राय बिसेसकै दिनै मূলত जोङो नक फायखा दिनै अन्नराम पारा गामियाव बोसोरगां थानाय बृहस्पतिबार खायसे इन्सिडेन्ट जागा बिनि साजोक दाबो बुखुनि साजोक पबित्र त्रिपुरा बखुगो थांजानि नगो केबग्रै साइजों कामन जाराव बनो सावो केबा कारा सिनिया बरक केबो साइमिया साव बुथार गलांखा आबाके बनो एकदम बतक लाई नगान्थौ सिलेक्लां माने खबर जों मानखा एक्चुअली जों मियानो फाइना दं माने ओमफ्राय मिया हांखाय जों फाइमालाय लिया एरेन्ज फाइमालाय लिया ओमफ्राय दिनै जों राताराति जों पार्टीनि दागि मुंबायनो अर्थात जोंनि पार्टी आइपिएफनि दागि मुंबायनो जों दिनावनो फाइलिखा ओमफ्राय आंखाय अबनो सानामो दङ अबो बेलेगखौनो माने दिक्कतजनक सामु मिथिं सामु बेलेग सोलोंमा जों सामु नाय बि नक नखौ बोसोर जराते खारिसो जोबो बिनि आसे खारिसुजो ब खुब दाङै जानाय नखौ खामजायाखै दं बिनि पर्यन्त जा शत्रु दङ बरक जों ब जागा थांसय जो सोसाइटि तिन दफा गबन बागि नां तिन बरनो खालामो जों दाप्ले दते दंखा जों अबायके बिजान बिमान नामनि दुखा नांलायनि कस्टमान मानि आबो बेले बांसि ओमफ्राय आबन बागै नांगानि जतो दिनै बर' रखना गबन खालामो जों अबखाय जरा खाङो जों तेबो खामसां लायो जों तेबो एकता खायो खुमसा रुंसाखै जों दंनायना जों दाबो नुबाय दङ जारिदि गाहायनो जोंबाय जों बुइबाया जोंबाय जों सारो बुलाय दलाय नक रे नक तक्तदा दाबो दं खामजा गोबां बायदि बिथिङाव माया दालाया एकदम ना सोलाय मंलाय दं दाबो दं फायनांगौ दं तिन दफा जों अबहाय बिनि मानमानि थाखाय बर' फिसानि जों खामसाखै बासालायनाय नाङा दिनै दाबो बोसोर दिनै खानि जों निजिन साव सिग्लायनाय अबस्थारानो बोसा सिग्ला दास्लकसा अबायके केबो सिनिया नुया बरक बाय अबायके बुथार जाखांखाय जों बाहाय मा दं के बिनासो दुखुनि जाराव वाना मानसिया कष्ट दंमोन जारा बखा बिरमा नाङै दंमोन जाराव जों पार्टी आइपिएफ दिनै दिनै बय बाक्सुनि दिनै खाबो खामजा ओमफ्राय दिनै दुख बिरमानो दिनै साइथिङाव दिनै एजिएस दिन ताकु मंगल साका बिनि बिरमानो जोंबो दंनाय जोंबो बासानाय बन हेल्प खायना बागै जों जथेस्थ भाबे जायतकनाय ओमफ्राय थिनांगौ जाहाथे बनो जों बाहायके बिना अबस्थानि थाखाय सुरा हारिमान आबनो जों जायतकलायनाय ओमफ्राय आं खायसे कयना मोजां दिनै जत ताकुते बुखु संरनो न जारा नायतंनाय जारा खोनानाय बनो जाहाथे तैबो जबानानि बागै याक फलक आंके बेलायनो हामकुकनाय हामबाय belai hambai जों जे संपनो जों तिनि पार्टी आइपिएफ की belai खायोगै दंगै जों जे मानसा तिनि तरफ থেকে जों दिनै संस्कृत बबुजन आरो कखनो सामुङा नांथों एके दुख कष्टनि जाराव बिनु खौ पिछासो जोबा जाखुं नै जों पार्टी आइपिएफ की तरफ থেকে जों किसे याफारनाय एके अजराव तिनि दुख तिनि कामबो मोसोनि Pornopriya Tirpra, kini tujanai kini popita tirpra ni buma, boni thani wo jengki saya karnai, ya karnai ya sanan bagai.